Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअआनो जाहैबाय दायो आङो दखानाव थांनो नागिरदों आरो गामिनि दखानावहाय बिराद गरम ओरैबायदि गरमखा ओमफ्राय आङो खर' सानाय बायदि मोनदों ओंखायनो आङो पानिपुरि जानो थांनो नागिरदों। ओमफ्राय जोंहानि फिसाजोआबो दिनै जेबो मोनजायाखै फुंनिफ्राय नामा ओंखायनो दा फिसाजोनि थाखायबो आङो जाग्रा लायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय जोंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आरो नायनायजों लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय जोंना फिसाजोनि खानाय टाक्लुआ ओंखारबोगासिनो दायो एसे ओंखारबोबाय आरो ना खानाया बिदि हनानै होबासो एसे रोजा जायो नालाय ओंखायनो हनानै होथारबाय आरो ना। मामा दे नोंबो खनसे हाय होननानै बुंदों दे, हाय होन, हेल' होनलाय मा नों ओरैबा होनो माथो हेल' होनना बुङो, हेल' होननायखाय आलुबो होनना बुंबावो। हामा मामा गस्लाया नोंना गस्लाया गबायथ' माथो मामा लाजिबावबाय ने। स' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो ना मामा। नों मा होनो आइ सना मा होनो मामानो होननानै होनोमोन दा नों मानो होनला। ओमफ्रायनो जोंना हासबेन्डआबो दै गुदुं सुनानै लानो नागिरदों। लामा ससे ओंखारबानो दै नांगौ ना दाना गोलोम बोथोर मोनफैबाय। नै जोंना ब्लेसिंआ दखानाव थांनायनि सिगां दावराव दै लोंनोनो दै सोआखै नै सुनाल'सो लाबोदों दासो। नों गगो लोङा मामा? गगो लोङोना खानाय खाथबलायदों आं नै गरम ना। मा होनदों मा ए दैयानो गैया ओमफ्राय नों लोंबाय। हेलौ गानो हेलौ गाइस होननो नागिरदोंमोन आरो हेलौ गा होनदों। आलु होनना बुङोनो हेलौ होनलाय मा हेलौ होनलाय आबै होनलाय दै लोंबाय आं होनलाय दै गुदुं लोंबाय आं होन। मोनालै बेनाव खुस्रा हेलौ गाइस लाय मा औ हेल' जों दखानाव थांनो होनना बुं, दखान थांनो होनना बुंलाय होना टाटा ओइ गोग्लैगोन टाटा थांदो आं थांलाथ' थांदो बाय बाय। दखानाव थांनायनि सिगां माथानो गोदोलायबाय बानलु गायनायाव दै होनो होननासो फैग्रोबाय आरो नै फिसाजोआ बिनि एसे देरसिन बिनि गेलेग्राखौ आसानखौ लानानै सिखोमागासिनो। एखोमानाय होना होनोना सिखोमानाय होनोमोन रोंलाय लांलालै आङो। मामा हाय ब्लेसिं मानो लाखोमाखो नोंलाय? लादो मामा लादो थांसैथ' फैदो फै। फैद' बिथिं थाङा फै ओरैसो फै। खर' सादों आंखो मानो होनबा सान्दुंआ बिराद गोसामोन ना एकदमनो ओरैबायदि सागासिनो। दा आङो पानिपुरि जाहैनोसै आरोना बोलोआनो गैलायलायला। गारि सालायनाय नुनानै थांजानो गिबाय। थाङा बाबाया मामा थाङा थुदो थांबाय नै अयथासार गोमोन बिफाजों बिफा गैयाबानो हराव उन्दुआबो। थुदो मामा थु स्कुटि सालायनो रोंबाय ओंखायनो आं दा गाखोगासिनो। दे मामा खारदो गारिया खारदो जि बायदिखासै नै गारिनि फिसाजोआ गारि गाखोबाय जोंना नै फिसाजो सालायनो गोरों जाथारबाय। थो थाङोसै थो गरम मोनबाय। फट' खेबबावनांगौसोमोन नै लोगोफोर फट'।
जाग्रोनोसै दे नोंबो जायोमोन होनबा नों दा जासै दे नोंबो जायो बेखौ जादो नोंनो जायानो सान्दुं गोसा दा जा खर' सादों ओंखाय जाफैदों नोंखौ बुंदों Mereka bergerak dengan video लोगोफोर आङो दायो दखाननिफ्राय न'आव फैबाय आरोना थांनानै मोनाबायबो ओमफ्राय नै अखाबो फैहां जागासिनो ओमफ्राय जोंना फिसाजोआबो उखुद दावराव जानायनिल' चक्लेटबो लाना फैबाय बिस्किटबो लाना फैबाय जानो थाखाय ओमफ्राय नै दा बिफाया जिरना होगासिनो न' सिङाव लागोन सानदोंमोन आं भिडिअखौ ओमफ्राय नै लाइननि माने भल्टेजआ एसे खम फैदों आरोना ओंखायनो आं बाहेरायावनो फैनानै लाफैबाय आरो ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बारा गोलाव खालामबाय थायासै सुंद' भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर